बैसागोनि दिनै सेथि सान बेवहाय जोंखौ माइ हाग्रा बिथांमोना मालिकफोरा जोंखौ माने मोसानो हांख्रायनायलाय जों मोसानो फैनाय जादों। बेयाव मोसाफैनानै जोबोर गोजोननाय मोन्दों। देग्लायसो खननै जाबाय जोङो इयुन जोलैफोरनि थाखाय माने जोङो खाम जथा सेरजा सिफुं लानानै मोसानो फैदों। नाथाय दा जुगनि गथ'फोरा बेफोरजों मोसाया नालाय इयुन जोलैनि गथ'फोरखौ जोङो फोरोंलांनो होननानै खाम जथा सिफुंखौ लानानै मोसाथिफैनाय जादों आरो बेवहाय जोबोर गोजोननाय मोन्दों। आरो बैसागोनि बयनिसिमबो गोजोननाय हामलायहरनाय थाबाय आरो बिथांमोना जोंखौ हांख्रायहरनायनि थाखायबो जोङो जोबोर जोबोर गोजोननाय थाबाय आरो फिन उनावबो जोंखौ हांख्रायगोन होननानै जोङो मिजिंथिनाय थाबाय। गोजोन्थों। आं मिडिया बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबो आरो माइ हानाय ग्रुपनिफ्राय गोसो गोरबोयै साबायखर बावहरनाय जाबाय गोदान बोसोरनि। लोगोसेयाव बिथांमोना जोंनि गेजेराव सफैनो हादों। जियानो जाया मानो जों बे ओनसोलनि रायजो राजाफोरनो मोनसे मोजां मेसेज होनो सानो जि जोंनि माइ हानाय ग्रुपनिफ्राय जाहाथे बे ओनसोलनि सेंग्रा सिख्ला आरो जोहोलावजोफोरा गुबुन गुबुन जायगायाव गिदिर गिदिर प्रग्रामफोरा मोसानो स्कप मोना। बे स्कपखौ लानानै जोंनि माइ हाग्रा ग्रुपफोरा बा बिथां बिगोमाफोरा बे ओनसोलनि सेंग्रा सिख्ला आरो फंबाय बिनानावमोनखौ बे लांदां मोसानाय जायगायाव जाहाथे मोजानो स्कप होदों। बिथांमोना बे ओनसोलनि सेंग्रा सिख्ला आरो जोहोलावजोफोरखौ सांग्रां खालामदों होननानै आं जोंनिफ्राय मोनसे मोजां मेसेज होनो सानो। लांदां मोसानाय जायगायाव जों बा बिथांमोना दासान्दि जोंनि 10टा ओनसोलनि बा 10टा गामिनिफ्राय जोंनि गेजेराव सफैनो हादों। बिथांमोना सेंग्रा जोहोलावजो आरो बोराइ बेन्थ' बिथांमोना गोसो खुसियै जोंनि गेजेराव एकदम बायदेमलाय सुदेमलाय गोसो होसारनानै बैसागो लांदां फोरबोखौ जाफुंसार होदों। बिथांमोननि जानानै आं बा बिगोमामोननि जानानै आं जोंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरो। आंनि आंगो लोगो नोंथांमोन, गिबि गिबियावनो आं गोदान बोसोरनि गोजोन हामलायनाय थाबाय। दिनै जों नैबे माइ हानाय केम्पआव दिनै बोसोर नैथि हाबाफारि जोंनिया थांनाय बोसोराव जों फालिदोंमोन। देग्लाय बोसोरावबो जों खुंगा नैथियाव जों दिनै आगान सुरबाय। बे आगान सुरनायाव आंनि आंगो गासै लोगोफोरखौ बैसागोनि गोजोन हामलायनाय थाबाय आरो बे हाबाफारिखौ गासै दिनफोरावबो फैबाय थानाय दिनफोरावबो जाहाथे जों गासैनिबो रायजो राजा नोंथांमोननिबो हेफाजाब मोननानै फालिलांबाय थानो हागोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय। आरो लोगोसेयावनो जोंनि बैसागोआव दिनै गासैबो रंजानाय दिन। दिनै जों बैसागोनि 1 रिंगा बे रिंगायाव गासैखौबो आंनि गोजोन हामलायनाय थाबाय। दिनै जों माइ हानाय बि केम्प आरो जोंनिया माइ हानाय दिनाबो सफैलायबाय। जों 20 तारिखनिफ्राय ओंखारसिगोन माइ हानायाव। दा जों गासै रायजोफोरखौ लानानै एरियानि रायजोखौ लानानै दाब दाब गामिनि मोसाखावरिफोरखौ लिंनानै जों बेयाव एसे रंजानाय जाबाय। बैसागोखौ जाहाथे गोजोन आंनिफ्राय हामलायनाय थाबाय। मा बुङो जिहेतु नोंथांमोना दिनै मोनसे सेथि बैसागोआव मोनसे बैसागो हाबाफारि लानाया जों जाहाथे जोंनि बर' हारिनि जोंनि बे बर' हारिनि जिहेतु रोंगौथिफोरखौ दिन्थिफुंनायनि थाखाय आं मोनसे हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियाव जाहाथे जोंनि लाइमोनफोरा बे बैसागो मोसानानै जाहाथे गोजौ थाखोआव थांनो हायो बेखौ आं आसा खालामनाय जाबाय।